खुलुमबाय. Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय. लोगोसे आसा खालामदों इसोरनि नामाव नोंथांमोन बयबो मोजां दं. So दिनै गाइसमोन दुखु मोनदों जोङो बर' फिसा हिसाबै दिनै बैसागुनि सम सफैदों. जोबोद रंजा बाजा, किन्तु गुबुन फारसेथिं जोंनि बर'नि गेजेराव मा जालांखो साननो थाङोब्ला जे मास मोनसे गाहामल' थायो, बेनि गेजेर गेजेर माबा नङा माबा मोनसे नङा मोनसे जाथाय जाबाय थायो. स' बेफोरखौ जोङो बर' हारियाव सुस्रांग्रा बा बेफोरनि फारसे मोनसे कनक्रिट सल्युशन, जायफोर बेबादि हुरा भाइब्रेन्ट टाइप अफ इन्सिडेन्ट, बेफोरखौ सल्भ खालामनायनि माहारियारि आफाद, इन्टेलेक्सुवेल बा जोंनि दैदेनगिरि प्रेजेन्टआव सोलिनाय बिटिआर सरकार बिथांमोना जेबो बेनि फारसे दायथ' बा सिन्थाधारा लाया नामा? आरो मोनसे खोथाखौ आङो बुंनो लुबैदों जे गोथोङैनो बुंगोन आङो दिनै why police encounter is so important in BTR area only. किन्तु गोदो सिगाङावब्ला जोङो बाराद्राय नुनो मोनामोन. दिनै जों बर' हारिखौ, जोंनि बर' हारिनि अर्थ बेबस्थाखौ नारसेबथारनानै दंस' खालामनायनि सोरबा वेल प्लानिं खालामगासिनो नामा? जों बेखौबो थाल लानांगोन. स' गाइसमोन, जाथाया जाहैबाय बिटिआरनि स्पेसियेल डिजिपि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि एसपि एन्ड एडिशनेल एसपिनि दैदेननायावहाय उल्टापानि एन्ड सेलेखागुरि बेवहाय आर्म्स मोनदों जाहैबाय. आरो बे आर्म्स मोननायखौ जायखि आफादनि मुं लाया मानो बर'नावनो जब्ब' खोख्लैहरदों. बाथ्राया बेसेबां सैथो जोंहा साननांगौ दं. किन्तु बर'नि नामानो थांदों बेवहाय. बेखायनो आङो दिनै मोनसे खोथाखौ, जाय ससियेल मिडियायाव राजनितिखौ लानानै फिसा खोथाखौनो बाथ्रा दान्थेलायनो हायो, बिथां बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म सारनिसिम मोनसे आङो आर'ज खालामदों. गोबां समाव बिथाङा राजनितिकनि खेथ्रआव गोबां बिबुंथि होबोदों. दिनै हाथियार हमनायनि सायावबो बिथाङा जाहाथे मा खेंफोरथि होयो, रायजो राजाफोरनो मा खेंफोरथि होयो आरो इयुन जोलैनो मा नलेज होयो, बिथाङा होनांगोन. अनलि पलिटिक्सनि सायावल' बाथ्रा दान्थेलायबाय थाबा जानाय नङा. नैबे हारिनि माखासे जाथायफोरनि सायावबो बिथाङा लेक्सार होनांगोन. नैबे दिनैनि बे प्रेजेन्टआव सोलिनाय हाथियार हमनायनि सायावबो बिथाङा लेक्सार होनांगोन. जों बिथांनि लेक्सारखौ नैबे जाथायनि सायाव बुंनायखौ खोनासंनो लुबैदों. नेशनेल हिउमेन राइट्स कमिसन, बेफोरनि गेजेरजों जोङो माखासे इनकाउन्टार खालामनाय बा जोंनि लाइफनि सायाव माखासे हारियारि हिसाबैयानो होन, बेक्तिगत हिसाबैयानो होन, बेफोर टर्चार खालामनाय, बेफोरनि फारसे जोङो माखासे कमप्लेन बा जोंनो नांनाय आयेनारि हेफाजाब, बेखौ नेशनेल हिउमेन राइट्स कमिसननि गेजेरजों जों माखासे खामानि मावनानै लानो हायो. किन्तु जों बादि आयाराम गयाराम सुबुंफ्राथ' बुंनानै मा जानो, जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा, दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावनांगोन. आरो दिनै आं गोरों गोरा दैदेनगिरि सारमोनखौ साजेस्ट होनोबो साना. आं जास्ट बे भिडिअनि गेजेरजों रिकुवेस्टसो खालामदों.
लास्टाव मोनसे खोथा बुंहैदों DGP बिथाङा सान्ति स्थापनानि खोथा। बेथ' बे सान्थिया जायोब्लाथ' सोर एक्सेप्ट खालामा, खिन्थु मोनसे खोथाया नैबे जे हाथियार फोजोबनायनि गेजेरजोंल' जे सान्थि फैगोन बे नङा। हाथियारखौबो जे आयेननि गेजेरजों सिज खालामनांगौनि खोथाबो फैयो, खिन्थु नैबे आसल गुदि जाहोना मा बेखौबो नागिरनांगौ जायो। दिनै सान्थि फैनोबा डेभेलपमेन्ट फैनांगौ। डेभेलपमेन्टआ जायाखै आं बेखौ बुङाखै, फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय माखासे नेग्लेक्ट खालामनायफोरखौ दोनथ'नानै इउनिफिकेसन जोंनाव फैनांगौ। गावजों गावनि गेजेराव मिलायनाय, अनलायनाय, समानै जौगाहोनो नाजानाय फैनांगौ। दिनै वर्ल्ड हिस्ट्रियाव गिदिर गिदिर कान्ट्रिसफ्रावनो रिइउनिफिकेसन फैबाय, दिनै जों मालाय मानो हाया? खारन जोंबो बुहुमनि जारिमिननि मोनसे हिस्सा, पार्ट अफ द वर्ल्ड हिस्ट्रि। जों सुबुङानो मावनांगोन, हिस्ट्रिखौ मेक खालामलांनांगोन। स' गाइसमोन, दिनैनि बे समावहाय आङो साफ्रोमबो इयुथ्सफोरखौ, फैबाय थानाय फिउचार जेनेरेसनखौ खावलायनो लुगैदों, जोंनि गेजेराव गोबां ल' फरायनाय, गिदिर गिदिर अफिसार जानो हानाय, गिदिर गिदिर इउनिभारसिटियाव जोङो ल'नि फारसे गोबां फरायनाय स्टुडेन्टस आरो ल'नि खामानि मावग्रा मावथिफोर नांसिगौ। बेखौनो आङो दिनैनि भिडिअ'जों रिकुवेस्ट खालामनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।